गोदाव सोरावसो फाग्ला सियान स' गाइसमोन लोगोफोर नोंथांमोना फैसा बायदिब्ला फैदो लाइभआव दान्दिसे सम सावरायलायदिनि मोजां गाज्रि बेफोरबायदिनो खबर लालायनोसै नङा होमबा बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो लाइभ फैलायबायमोन हेलौ सालथे मा जाखो सालथे ना जेबो जायाखै सालथे जोबोर गोबावनि उनाव दिनैसो लाइभ फैलांदोंमोन नै दिउटियाव दं ना मायाव दं सालथेयालाय खबर सबर माब्रै मा खबरनो आदसा BVN ब्लग फैदों जा माब्रै दं ब्र' खबर सबर गोजोननाय थाबाय नोंथां आंनि लाइभआव फैनो हानायनि थाखाय दान्दिसे सम गरमानो अयथासारथार मा खालामगोन मा मागोन ओरैनो दसे होदांलाबायदां जेबो कन्टेन्टबो गैया दिनै जेबो भिडिअबो लाबोनाय जायाखै मोजां मोजां आंना खबरा BVN ब्लग नोंथांनालाय माबोरै दं खबर सबर आं लाइक दोन मालै सालथे आदसा आदसा जेबो नङा दे मोजां आंना खबरानो आदसा ओमफ्राय नोंथाङा बबे जायगानि जाखोथाय आंथ' नोंथांनि भिडिअफोर नायबाय थानाय जायो खिन्थु कमेन्ट होलायनाय जाया आरोना नोंथाङा मोनसे समाव आंखौ कमेन्ट हरदोंमोन कमेन्ट हरनायनि गेजेरजों माने कमेन्टजों आंबो रिप्लाय खालामदोंमोन खालामनाया दा जोंथ' नायलायलायबाय थानोल'सो जायो भिडिअफोरखौ नङा होमबा ओमफ्राय दासिमबो सिनाखि लालायनाय जायाखै आरो बिबारि जाबाय अ हाय होनदों हाय बिबारि मा खबर माब्रै दं खबर सबर गरमानो बाराथार बेखायनो दान्दिसे ओरैनो गोदाव सोराव मोननायखाय मोजां ना नोंथां औ मोजाङानो नोंथां नोंनालाय माब्रै खबर सबर मालाबा नोंथां मालाबा आदा मालाबा गुमै जालालै नोंजोंबो ओरैनोसो नै जेबो कन्टेन्ट लानानै फैनाय जायाखै लाइभखौ माने गोसोबायदि सावरायनो हागोन जेबो नङा माबाफोर सोंनाय फिन्नाय खालामनो हागोन जाखांबाय नोंथां औ जाखांबाय नोंथां नोंहालाय मा ओंख्रि जाबोनाय खुगा मा होनदों आंखौबो सोंग्रा बबे जायगानि होनना दे आदसा आदसा नोंखौ मिथिखानाय सोंबावनांगौ जाहैबाय आरो सालथे कार्बि आंलंनि मानसिखौ आङो BVN बिथांखौसो सोंदोंमोन आदा एमबि गैया होनदों आदसा आदसा एमबि गैया होनबा फंबाय ना बिदि जाना दं होनबा बहा दं आदा रुमावनो दङ फंबाय रुमावनो एसे गोजौआव गाखोनानै दंलाबायो आं वाइ फाननि खबरा मारै सालथेनो सिमानफोर माथो होनबावनोब्रा फंबाय दुखुसो मोनो मानसिफ्रा थाथोंसै जेरै सोलियो सोलिलायबाय थानोसै जाय खामायनो हादों खामायबाय थाथों नङा होमबा नै गभर्नमेन्टआव फाटा फाटि खारख'थारलायबाय दे जाय जेरै खामायदों खामायबाय थाथों मानो मेगन सादों मा सादों होनलायलाङो लाइक दोन आदा सना थेंकिउ फिसा फिसा इउटुबारफोरनि सायाव मा बुंनो सानो नोंथां भाइरेलनि सोमोन्दै नोंथाङा माथो होनबावनोब्रा फिसा फिसा इउटुबारफोरा इउटुब प्लेटफर्मखौनो गाज्रि खालामनो नागिरजोब्बाय दाख्लै साननैसोनिया दा माथो होनबावनो आरो र' सम दङ बिथांमोनखौ मोनसे जायगायाव मोनसे समाव मिटिं कल खालामनांगोन मिटिं कलनि गेजेरजों सावरायनांगोन इउटुबखौ माने एक्सुवेलि इउटुबनि मोनसे गेजेर गेजेर मास मोननैजों मोनथामजोंबाबो मोनसे मिटिं सोलिबाय थानाय जानांगौ अनलाइनजों नङाब्लाबो बिदिनो मोनसे जायगा लानांगौ आरोना बे बिबारिखौलाय मा बुंनो रा सालथे नङा दासों बेखौथ' सोंनो आरोना खुग आसोल मा खबर नों दासो फैनो हादों दिङा बाबानो भिडिअ आपल'ड होदों आदा आदसा आदसा दे लाइक दोन नोंथां थेंकिउ गासैनिसिमबो आंनि लाइफआव बे बेलासि समाव नुजाफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोन अननानै कमेन्ट खालामलाय मोजां गाज्रि सावरायलायनि दा जाय हक बे YBY नि सोमोन्दै आं जेबो बुंलिया मानो होनबा ट्रेडिं खालामनायफ्रा खालामबाय थाथोंसै जायफोर बिथांमोनहा मोनदों मोजांनि बाथ्रा खाफाल गोनां होननानै साननांगोन
दा जोंफ्रा उफाय गैया बेफोराव माने बाहागो लानो हानाय बा जयनिं जानो हानाय गोबां मानसिया कमेन्टनि गेजेरजों बुंहरदों। आंखौथ' आरो बुंबावदोंसो नोंथाङा माब्लाबाफोर जुदि गोरोन्थि सानफ्लांनानै वाइ बि वाइआव जयनिं जाफ्लांबायनांगौबा दिगदार दंलै होनलाय हरबावदों। अरजाया दे जेबो नङा। थेंक इउ आदा वेलकाम फंबाय आर बड' आसाम आंबो फैबाय ब्र' थेंक इउ स' माच थ' माबोरै दं खबर सबर आदा होनदों आदा होनदों आरोना जाहा दिङा बाबुआ दिङा बाबु मा ओंख्रि जाखो ओमफ्राय आर बड' आसाम मा ओंख्रि जाखो बहानि जाखो जा फंबाया बिबारि मा अफिरि जाखो दे खोन्थादो नो जानो मा अफिरि जाखोथाय मन्तभिया सा हाय फ्रॉम गुजरात वाओ गुजरात इतना दूर से है अब बडो है या हिंदी वाला है प्लिज बताओ थोड़ा कमेन्टफोरा जेबो नङा जेबो नङा दे गोदोनायाव आर'नाइसो लानांगौ नोंथांनो बेनो जायो आंना आर'नाइ फुराना बियो मिथिबाय बे आर'नाइ फुराना ओमफ्राय जों बिबारिया मा होनदों बयलार कुक आदा आदसा बयलार आलासि दं आदा दाउ आलुसोमोन आदा बाव गोथावथार माथो मानिक बर्मन हाय हेलो मानिक बर्मन मनतायसा हिंदर गुजरात बहुत अच्छा अच्छा अब मतलब गुजराती है क्या भैया भैया है ना भाभी है ना दीदी है यानी तो अंकल है कुछ भी हो इतना दूर से आप मेरा लाइफ में आया है ज्वाइनिंग हुआ है बहुत बहुत शुक्रिया आपको मानिक बर्तन सलाम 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 आर बड' आसाम आं चिरांनिलै ब्र' आदसा आदसा चिरांनि आरोना फंबाय ब्र' जा थेंक इउ आदा येस येस अच्छा आई एम इन कॉलेज स्टूडेंट लो अच्छा आप कॉलेज में पढ़ाई कर रहे हैं मतलब आप गुजराती है क्या अगर गुजरात से आपका फ्रॉम गुजरात हो तो आप गुजराती होगा शायद है ना मुझे तो मालूम नहीं यार गुजरात में 1 साल रहकर आया था पहले 12 साल पहले फिर भी नहीं मालूम है सलाम वालेकुम आसाम अच्छा अच्छा मालिक बर्मान सलाम वालेकुम साल्टे मा होनदों मन'खांबाय ना दहायनो साल्टे दहायनो जादों मानिक बर्मान आसाम धेमाजि अच्छा अच्छा आसाम धेमाजि से धेमाजि परा आरो ना আপোনাৰ নিজৰ ঘৰটো धेमाजि माने एस गेमिं हाय आदा हेल' फंबाय मा खबर गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव नोंथांखौ नुजाफैनो हानायनि थाखाय यस पूरी गुजराती भाई अच्छा अच्छा आप गुजराती है थैंक यू सो मच लेकिन मुझे गुजराती नहीं आता है आप फिर भी गुजराती वाला आप लोग का उधर गुजराती का जो आदमी लोग है ना इन लोग को पूरा हिंदी मालूम है पहले मैं भी गया था उधर काम करने के लिए आजकल छोड़ दिया यार बाहर जाने का परदेसी जाने का छोड़ दिया जाखांबाय नामा आदा इन्थि जाखांबाय नानी सोमोन्दांना सोलायबाय थायो सापर्ट प्लिज यस यस सापर्ट करो गाइस सपोर्ट खालामनायदो अन्नानै सभी लोग सपोर्ट करो मुझे प्लीज़ थोड़ा सा इस समय के लिए ज़्यादा टाइम नहीं है हमारा असम में धूप तो अभी डूब जाएगा शाम होने वाला है शाम तो हो गया अभी भी कितना बज चुका है 5:13 थोद साल्टे मा खबरा लाइक होआखैलै बयखौबो बुं लाइक होनो नङाबा दा लाइक होनाय नङा बिसोरो अच्छा अच्छा लाइक होनाय होयिया गाव गावनि सायावसो अपना अपना मर्जी है कौन देता है कौन नहीं देता है लाइक वो तो मैं बोल के मांग के क्या फ़ायदा होगा अगर आप लोग मेरा साथ बात करके अच्छा लगा तो लाइक दे देगा अगर अच्छा नहीं लगा तो कोई भी नहीं देगा इसका बारे में मैं क्या बोलूँ है कि नहीं असम में तो पूरा पानी पानी है हाँ पूरा पानी पानी है अभी देखिए इधर मैं बैक कैमरा दे रहा हूँ यहाँ पर फिशरिंग जो है ना फिशरिंग पूरा पानी फुल हो चुका है ये देखिए इधर
पानी पूरा फुल हो सके। और 2 दिन अगर बारिश दे देगा ना, इस रास्ता का ऊपर में पूरा पानी सर जाएगा, ठीक है। इस रास्ता का ऊपर में मछली मिल जाएगा हमको। मछली मछली खाने से, इस रास्ता में रुकने से बस मिल जाता है हमको। बड़ा बड़ा खाओई मछली, कुछ नदी का मछली वाला आ जाता है इधर में। को बिदि गिदिर यूट्यूबर लाइक बिब्ला लासिं सिं जायो। लाइक होनाय होया बे गाव गावनि सायाव माथो मोनो आंलाय। मानिक बर्मन मतलब आपका घर असम में है ना, और अब रहता है बाहर में। आं खुसिया सारनि नों खुसिया आं खुसिया सारनि नों मा गामिनि? खुसिया सार बबे जायगायाव दंलै खुसिया सारालाय? अ क'क्राझारनिमोन आरोखि ना फंबाय? फंबायना बिनानाव जाखो क'क्राझारनिमोन नामा? आदसा जुदि नोंथाङा जुदि क'क्राझारनिबा आं सनितपुरनि फंबाय दे, आं सनितपुर जिल्लानि आरोखि। ठीक है बाय बाय, ओके ठीक है भाई, बाय बाय। अगर आप कुछ काम में भी हो सकता है, आप सबका अपना अपना काम रहता है ना, कोई बात नहीं, जा सकते हैं। फिर भी बहुत बहुत शुक्रिया, आप मेरा लाइफ में आके थोड़ा टाइम एंजॉय किया और कमेंट किया, बातचीत किया है, मुझे सपोर्ट किया है, इसलिए बहुत बहुत धन्यवाद आपको। थैंक यू सो मच। जो कुर्सी लेके आना पड़ेगा, कुर्सी बैठने के लिए, बैठने के लिए कुर्सी लेके आना पड़ेगा। शेर ला रही रहो। हेलो शेर को मैडम, सल' गोबर दे फैफिनबाय, इसोर लानानै फैबाय। कमेन्ट होलायदो, सावरायलायफिनदिनि, नङा होमबा? गरमानो अयथासारथार, दाबो सान्दुंआनो थां थां नांबावोसो। नै नारेंखल दंफांसो हमथाना दङ आंखौ, नङाबाथ' सान्दुंआनो मोदान होजोबोसो। सोरां जेननायनिफ्रायनो गरम, ओरैबायदि गरम। भारा न'आ, भारा नामा न'आ आदाना नोंनिखा? आंनिखाब्रा, निजा होनदो आरोखि। औ निजा जाबायबायनो हायो बे मालाय जायगायाव। मैया दाख्लैसो फैनानै निजा लाना हाबफाथ' आयै सिन्थायानो गैलामोन। नोंथांमोननि अननायाव, गासिबो आंनि भिउवार्स साबस्क्राइबारफोरनि अननायाव देनां 2 लाखसो साबस्क्राइबारफोर फैयोबा लानोसै गुवाहाटिफ्रावनो माबा मोनसे सुबिदा खालामसै, नङा होमबा? नोंथांमोना दा जेरै अनदों बेफोरबायदि अनलायबाय थायोब्ला, बा अनलांबाय थायोबा, सापर्ट होलांबाय थायोबा, नाजानाया जाफुंगोन निस्सय सानसे। बेफोरबायदि बिल्डिं न' लुनो हाबाथ' सिन्थायानो गैलामोन। नङा खुसियाजार, खुसियाजार बबे जायगायाव फंबाय बे खुसियाजारालाय? सोरबाफोर मिथिगौ नामाब्रा खुसियाजारा मा जायगायाव दङ? खुसियाजार मा डिस्ट्रिक्ट फंबाय? आरो खाथि खाला मा डिस्ट्रिक्ट दङ? आं दिनैसो फार्स्ट खोनाबाय दे। जाय हक, नोंथांमोना साफ्रोमबो आंनि लाइभआव फैनायफ्रा सानजौफुनि जानायखौ जाखाजोब्बाय दा बयहाबो, नङा होमबा? सोर सोर मा ओंख्रिजों जाखो सानसुनि?
अननानै फोरमायदो। कुक सालथेया डिउटियाव दं नामा? जोबोद गोबाव जाबायमोन लाइभ फैया खिन्थु। थामेलला दुनमोनलै बियो दाख्लै बावै थांनायनि। तामिल बे कुक साल्थेजाजों थानाय। कमेन्ट हरदो अननानै गासिबो भिउवार्सफोर। अननानै कमेन्ट हरलायलायदो। गामि ओनसोलफ्राव माइफोर गायखांबायना गायखाङाखैब्रा सोर सोर बिथांमोना गामियाव दङ? बबे बबे जायगानिफ्राय नायदों आंनि लाइभआव देलाय अननानै फोरमायहरदो। माइफोर गायखांबायना गायखाङाखै जाखो? क'क्राझाराव थांनो सानगासिनो दंमोन जों एम्बु बेदर जानो, एम्बु बेदर हटेलाव। एम्बु बेदर मोनजायाखै देग्लाय? गायखाङाखै आदसा आदसा। हाथरखि बर', हाथरखि बर', हाथरखि बर' मोनसे समाव नुनाय बायदि मोनदोंमोन दै। सिगां फैग्रा मोनबा जोबोद गोबाव जाबायबो नांसिगोन अबयस्लि आंबो लाइभखौनो होखाथाराखैमोन नङा होमबा? गायखांथ'वाखै आरोना। मा जायगानि जाखो जोंहा हाथरखि बर'आ? हाथरखियाथ' दिङा बाबुसो खोमा। दिङा बाबुनावसो दङ मोनसे हाथरखि। धनन्जय ब्रह्म बबेनि जाखो नो सनितपुरनि धनन्जय ब्रह्म नोंथाङा बहानि जाखो? सेम टु सेम टाइटेला माथो जोंना ना? नोंथाङा बहानि जाखो? अननानै फोरमायलांदो। फुंबिलि दैमारि फैदों जा मा खबर ब्रादार? दिनैसो नुदों आं आदसा आदसा दिनैसो नुदों दे। खबराथ' मोजां फुंबिलि ब्रह्म दैमारि फुंबिलि दैमारि। मोजां खबरा नोंहालाय माब्रै आरो बहानिफ्राय?
अननानै फोरमायदो हाथरखि बर'आ मा होनदों बिस्वनाथ सारियालिनि आदसा बिस्वनाथ सारियालि ना हाथरखिया आदसा दे गोजोननाय थाबाय अबस्से खाथि खाथियानो जोंहा सनितपुर आरो बिस्वनाथ नङा होमबा फुंबिलि दैमारिया मा होनदों मोजां आं उदालगुरिनि आदसा उदालगुरि मा जायगानि फुंबिलि उदालगुरियाथ' खाथियानोखाना सनितपुर उदालगुरि बिस्वनाथ खाथि गोजा जाहैबाय जोंहा हाथरखिया होनदों दैफां आदसा दैफांबाथ' आरो रौता खाथियावसो जाहैबावखायो मोजाङानो दे सिगां थांबाय थायोमोनलै जों एसे उन्दै समाव साइकेलजोंबाबो थांलाबायोमोन जोङो उदालगुरियावबाथाय दंफांबो लाङोमोनना जोङो दंफां लाङोमोन माबायाव रौता उदालगुरि हरिसिंगा नोंलाय मा गामि आं कक्राजुलिनि हा सनितपुर जिल्ला कक्राजुलि हाजो खाथिनि आङो खावब्ला सेन्टार होनना बुङोना खावब्ला सेन्टार होननाय बिथिंनि आरो मा खारै जानायमोन हाथरखिया बुंदों मा खारै जानायमोन हाथरखि जोंना ओंख्रिया माबासोमोन दालिजों इस्कससोमोन बै जेबो गैया ओरैनो मा होनो ओइ बुट सोमनानै ओरैनो पियास थियास लागायनानै जाबाय आरो बिनिसो औ फुंबिलि आं बिनिसो तुति हेलौ हाथरखि औ ओमफ्राय जोंहा हाथरखि ब्र'आ बिस्वनाथ मा जायगानि जाखो बिस्वनाथावथ' नै थांहां जागासिनो दङ जोङो बै माबा मोननाव मिथि नार्जारि नामा एमटि लिरोना बियो फेसबुक पेजआबो एमटिआनो ओमफ्राय मोनदांथि होनो आरोखि ओमफ्राय इउटुब चेनेलाबो एमटि नार्जारि बे नानि मोननाव थांहां जागासिनो दं जोङो दायो मिनिया बर' इउटुब चेनेल आं थांनो नागिरगासिनो आरो बे प्रकास मोननावबो थांगोन प्रकासाबो इनभाइट खालामगासिनो दङ बिसिनावबो थांनाय जागोन आरोखि स' जायफोर बिथांमोना बिस्वनाथनि लोगो हमबा हमनो हागोन आरो उदालगुरियावथ' आं थांबाय थानायानो जाखायो बे सप्तायावनो मोनहैनोबो हागौ आं उदालगुरियाव बे सप्ताहालागै आं उदालगुरियाव मोनहैनो हागौ बे सप्तायाव नङाबा नेक्स्ट सप्तायाव मोनहैगोन खिन्थु बिस्वनाथाव गैयाबा मास मोननैसो दंबावो लं टाइम हरखाबाय आरोखि बिस्वनाथ जिल्लायाव अके हलि मलि बड' फंबाय फैदों जोंहा हलि मलि माब्रै दं खबर सबर हाथरखिया दिंखिया बारि दं नामा बिस्वनाथाव आदसा दिंखियाबारि अबे साइडजों एरियानि नामा मा नाम बिदिनो मा होनना बुङो बिस्वनाथावथ' गोबां जायगा दंना खमाबारि सलायखाथि नगदा माबा माबि दंनो हाथरखि औ दं आदसा दे मोजाङानो खबरा आंना आदसा मोजाङानो ने दे मोजाङै थानांगौ बिदिनो बयबो मोजाङानो जानांगौ दा ओमफ्राय हलि मलि फंबाय बाहेरायावनो दंना न'आव दंफैयोबा उदालगुरियाव लेथन बाग्लारिनाव थांगोन लेथन बाग्लारिखौ सिनायोना सिनाया सोर सिनायो लेथन बाग्लारि एल'ग्रा इउटुबारा बिसिनाव थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे रङियाव हाबबोनाय जागोन एस एम बड' ब्लक मोननाव एस एम बड' ब्लक सलायखाथि खाथिनिनो आदसा सलायखाथि खाथिनिनो आरोना थांफेराखै आङो खिन्थु खोनादोंसो आरोना माने सलाय खाथिथिंनि जोंनि माबायाव धेकियाजुलि हग्राजुलियाव बहुद फैनानै दंफैयोना बिथिं आरो बाहेरायावसो दं आंनो आदसा माब्लाथो फैनो सानदों हलि मलि दहायसो नोंनि भिडिअ नायगासिनो दंमोनलां आखाइयाव बियार बथल लानानै रेल साइथिङाव मोसानाय माबा दुखुजों आरोना गाना मा गान मोनथाय होननानै जोंहा हाथरखिया सोरहा चेनेल दङ सोरहा चेनेल दं खिथाहरलाय देलाय अननानै अजा हलि मलियाथ' दंखायो अलरेडि दा बेयाव रायज्लायबाय थानायनि गेजेराव हलि मलिया दंखायो आरो हलि मलिजों दंलायखायो जोंहा हाथरखि चेनेल दंना गैया आरो दैफांनिया मा नाममोन जोंहा नानिया फुंबिलि ना मामोन औ फुंबिलि
बिनानावसो जागोन ना बिब'सो जागोन ना बिबाजैफोरसो जागोन जिखुनु मोनसे सोमोन्दो आरो जेन'बा ओमफ्राय जा AB कमेडि फैदों 32K आदाया मा जायगानि आं सनितपुरनि फंबाय AB नोंलाय बहानि जाखो फंबाय फुजायाव थांगोन सानदों र' मा जायोथाय होनदों आदसा फुजायाव फैनो सानदों आरो ना दे फैदो गोबाव जाबायब्ला फैनो हागोन बेरायनो लुगैयोना नङा होमबा AB कमेडिया आंनाबो दं आदा आदसा नोंनाव चेनेल दं बेनो आरो ना AB कमेडियानोखा ना नोंसोर आंनि बे भिडिअ'आव जिखुनु सर्ट भिडिअ हर दै गासिबो सर्ट भिडिअ हरबानो जाबाय जायफ्रा चेनेल दङ सर्ट भिडिअ नायनानै कमेन्ट हरना दोनहरजोब आं दा नोंसोरखौ सेकेन्ड चेनेलजों रिटार्न खालामगासिनो दङ मिथियोना नन बिटिआर सनितपुरजों आं नोंसोरखौ रिटार्न खालामबाय दङ मानोना फिसासो चेनेला मैया दाख्लैसो खिन्थु मोनसे दङमोन आंनाव दुखिया मबाइल इउटुबार होननाय आं बेखौ डिलिट खालामनाय जाबाय आरोना बे चेनेलखौ दानहरनाय जाबाय थारमाने मोनसे जिमाइलजोंनो मोननै चेनेल खुलिनाय जादों नालाय मालाबाफोर माबा मोनसे प्रब्लेम जायोबा मोननैबो दिगदार जागोन ना बिनि खारनाव आं दानबाय आरो बेखौ आदसा ABआबो सनितपुर मा जायगा आदानो आं सनितपुर हुग्राजुलिनि फंबाय ओमफ्राय AB कमेडियान आदसा AB कमेडियान आरोना आंनाबो दं ओमफ्राय सनितपुर मा जायगानि आदा आं हुग्राजुलिनि फंबाय ओमफ्राय नोंलाय मा जायगानि आंबो सनितपुरनि आदा आदसा होननांदो हाथरखिया आं लाइभनिफ्राय ओंखारनोसै दे दे हाथरखि दे गोजोननाय थाबाय गोबाव सम नोङो आंजों सावरायफैबाय मोजां गाज्रि बिदिनो सावरायफैनांगौ सम मिथियोना आं बै साननैसो होबाय थादोंमोन ओमफ्राय दा साननैसो होनाय जाथाराखै दे दिनैनिफ्राय माने होफिननो नाजागासिनो दङ गैयाब्लाबो एडजास्ट खालामगोन साननैजों बा सानथामजों होबाय थानो नाजागोन आरो ना AB अके आदा होनदों ओमफ्राय AB कमेडियाना आं ढेकियाजुलि मा गामि फंबाय ढेकियाजुलियावथ' आं मैया दाख्लैसो थांना फैथारदों बाटासिपुराव मना सेन्टाराव सानथाम ना सानब्रै थादों आङो बै तामिलनाडुआव मानसि लायनाय समाव तामिलनाडुनिफ्राय मानसिफोरखौ गथ'फोरखौ लाना फैबाय बेयाव दोननानै आङो साननै ना सानथाम थादों हरनै थानाय जादों हरनै फार्स्ट हरसेखौ थाबाय ओमफ्राय फार्स्ट हराव थानानै ओरै न'थिं दसे गिदिंनानै फैबाय खावब्लायाव न'आव दसे हाबनानै फैबाय ओमफ्राय ग्रोब आरो ढेकियाजुलियावनो बे बाटासियावनो फैनानै थाफिनबाय अखानायै बेलासिनि ट्रेनजों फैबाय आं पासथानिजों आमगेटनि आदा आदसा आमगेटनि आरो ना दे मोजां हाथरखि बर' थेंक इउ वेलकाम फंबाय नेक्स्ट टाइम बेफोरबायदिनो लाइभखौ लोगो मोनबाय नुसनबायबा फैबानो जाबाय जोबोर मोजां जादों सागर बर'आथ' मा होनखो जोंहा ओइ आदा माथो नटिस फैदों वाइ फान्डनि सायाव आदसा मा नटिस फैखो फंबाय आंथ' नायनायबो जायासै आं जेबो माथा मारिला सानबायलै आं मानो गोबां मानसिफ्रा बिदिनो दुखु मोनो खिन्थु साननानै दं आरो आं जेरै नाखौ सानानै दोनो नङा होमबा नेवलायफोरखौ जेब्ला दाउ जानो फैबाय थानाय नेवलायखौ थाल मोनोबा जोङो फान सानानै दोनो नङा होमबा एन्जर देर नुयोबा फान सानानै दोनो थिग बेबायदि सानानै दोनो आरोखि आं जाहाथे माब्लाबा बिनि सायाव जों बुंनाय बाथ्राया जुदि सैथो जायोब्ला आरो जाया नङा जाखागोन बे निस्सय सानसे सियर मानो होनबा दा नाबले लाइसेन्स गोनां मोनसे खोथाखौ आं लाइभनि गेजेरजों बुंनो दुखु दामोन जिखुनु गोदान कम्पानियानो फैयाथों मानो ट्रेडिंआनो फैयाथों मानो MLM लिरनाय दंना गैया बे कम्पानिफ्राव नैबेखौ मोजाङै गोसो होनानै ला दे MLM जुदि लिरनाय गैया बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां मानोना बियो लाइफ टाइम नङा आरोखि बा जाय हक लाइफ टाइम नङाब्लाबो 5 बोसोरसो दा जेनेबा हमना ला YBY खौ गोबां सोलिदों होनना बुंदों 5 बोसोरसो मोनजागौबाबो अरजाया नङा होमबा मोनजागौयोबाथ' मोजां बाथ्रा खिन्थु बै 5 बोसोर जाहाङाव मास मोनसे मोननैसो सिगाङाव सोरबाफोर हाबना लायोबासो सौग्रावहैगोन आरोखि नैखौसो जों साननो गोनां जायो दा माथो बुंबावनो आरो जेबो बुंथ'ला आङो बिनि सायाव नोंनि भिडिअ नायनो आं जोबोर मोजां मोनो आदा थेंक इउ AB फंबाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय दा सागर बर'आ बहानि जाखोमोनबा ओमफ्राय खुगा मा होनदों जा सालथेया अन होनना बुंदों ABआ मा होनदों आंबो हाबदोंमोन आदा
मिसाखौलाय मा बुंनो होनबाबो आंना मुला जासिगोन आदा आदसा दे जायोबा मोजां बाथ्रा आरो जाथों जानोसो नांगौ जायोबाबो माने एसे एनै गरसे गरनै इनकाम मोनगोन होननानैसो हाबदों जयनिं जादों नङा होमबा आरो मोनसे खोथायाव जेनेबा ओरैनो मोननाय थाखा जोङो दिनै 6,000 थाखा इनभेस्ट खालामनायनि गेजेरजोंनो जुदि जोङो लाख थाखाखौथ' नाङा जोंनो 50,000 जों रां खामायनो हायोब्लाबो जथेस्थ' नङा होमबा ओरैनो जेनेबा जोङो 6,000 थाखाखौ मोनसे खोथायाव जों बुंनो थाङोबा मास मोननै मोनथामजों जोङो सोरनोबा सुद हरबाबो जोङो 50,000 रां मोनगोन जानो मोना दा बेखायनो इनभेस्ट खालामदों खालाम आंथ' इनभेस्ट खालामनायखौ बाजायाखै जाहाथे जमा बांद्राय दोननानै दाला नैखौसो आं बुंदों आरोखि नोङो जमा दोननानै लाबाय थागोन माब्लानि समाव मा जागोन बेखौ फात्ता मोनाना नङा होमबा माने बिसोरहा मोनसे थांखि थायो बा टारगेट थायो 2-3 बोसोरनि थाखाय फैदों बे थिगानो बा मास मोननै मोनथाम थाखाय फैदों बे थिगानो बेनि गेजेरजों मा जागोन मिथिबायना हमना ला दा आसामाव YBY आ बुहुद सोलिदों नैबे आसामाव बिसोर मा खालामगोन सोलिबाय थादोंबा बेयाव दोनथ'बावगोन दे बिसोरो गावसिनि इन्टारेस्ट एबा मुलफोरा मोजां जासान्दि बा एसेबाव टारगेट लानानै थायो बिसोरनाबो मोनफा मोनफा टारगेट दं बा जोङो 50 लाख खामायनांगौ बा 50 क्रर खामायनांगौ बेफोरबायदि मोनसे मिजिं थायोथ' नैबे जाखांनायनि उनाव थबनो जिथु बेन खालामना हरबा दिगदार जायो आरोखि बेखायनो माने बांद्राय जमा बुरजा डिप'जिटखौ दादोन आरोखि हायोबा एसे थाब उइद्र' खालामनानै ला गावनि पार्सनेल बेंकआव दोनथुमनानै ला जेबो नङा होमबा बे आरोखि दा बै आइडियाव बांद्राय दोनथुमबाय थानो नाङा आरोखि मालाबानि समाव मा जागोन जेबो बुंनो हाया जों खुद गावनि जिउखौनो मानसिफ्रा बुंदों नोंथाङा नोंथांनि जिउखौनो लाइफ टाइम थांनानै थाबाय थागोन बायदि मोनदों नामा होननानै बे नङा जोंनि जिउआनो जिथु लाइफ टाइम थांनानै थायाब्ला बैफोरबायदि मोनसे कम्पानियालाय बोरैथो थांनानै थानो नङा होमबा आरो बिनि सायाव गभर्नमेन्टनि माबा नङा दा मानसिफ्रा बुंदों गभर्नमेन्ट टेक्स लायो गभर्नमेन्ट टेक्सआथ' बेफोरबायदि 20% 100आव 20% उइद्र' खालामनाय समाव दाननायाथ' मोनसे इथाराबाबो दानोमोन अब्ला दिनै इथाराबाबो 20% दानलायनायानो मारै थैनानै थांगोन नैखौ साननो गोनां आरोखि दा बांद्राय बुंलिया आङो ओमफ्राय खुगा अनलै सालथे दे सालथे गोजोननाय थाबाय आदा आं दुमदुमा बरसलानि आदा आदसा दुमदुमा बरसलानि सागर बर' ना थेंक इउ होमबाथ' खाथि जायगानियानो गोजा जोङो हग्राजुलि ढेकियाजुलिनि मानसि गोजा नङा होमबा एबिया मा होनदों अके आदा नों मुला फैबा बख'ना लानाया मोजां जागोन दा आदा मुला फैयोबा नोङो जेनेबा हमना ला आइजोआव मुला फैबायबा मोनसेथ' नोङो 6,000 थाखा इनभेस्ट खालामनानै 6,000 नोंहा इन्टारेस्टआ फैबाय अब्ला नों नोंनि बेंकआव बारहोना लाखादो मोनसे खोथा नङा होमबा खिन्थु नोंनि बे माबायाव आइजोआव जेसेबां फैसा थायो नोंना इन्टारेस्टआ बुरजासिन फैयो बे नोंगौ सियर खिन्थु फैनायजों मा जानो मालाबादि जोंखौ हथात करे थगायलांगोन नैबेखौसो जों सिन्था खालामनांगौ जायो आरोखि ना दा नोंसोरसो मा सानो आं बेखौ मिथिया आरोना बिदिनो मोनसे खोथायाव बुंनो थाङोबा मोजां खामानि मावनो थाङोब्ला सोरनिबा थाखाय हेंथा जाखायो आरो गाज्रि खामानि मावोब्लाथ' बिनि सायाव माने नोजोरानो अराय सम जिउ जोबजासिम गाज्रि नोजोराव थाखायो नङा होमबा थिग बेखायनो आरोखि बि बसुमतारी सार नावनो मा जाखो बि बसुमतारी माबोरै दं खबर सबर बि बसुमतारी सार माबोरै खबरा मोजां आंना नोंनालाय माबोरै ओमफ्राय सागर बर'आ औ होनना बुंदों थेंक इउ स' माच फंबाय सागर बर' आदाया नटिसखौ मोनाखै दा मोनखाबाय दा नटिसखौ आं मोनथ'वाखै फंबाय आं हाबासैना आरो आं बिनि एप्सखौ डाउनलडबो लायाखै नालाय चेकबो खालामनाय जाया आङो दाख्लैनिखौबो आं बे साननै होनायाबो सासे मानसिया हरबाय थादों ओंखायनो नायदों आरो दिनै फुङाव दा लाइभफोरसो नायबाय बायदों नामा बे फंबाया दुखु दामोन नायदोंबा ओरैबायदि मोनसे भिडिअ होनो थिनबाय थादोंमोन आंखौ आरोना मोनसे भेक्सिन कम्पानि फैदोंलाय भेक्सिन एप्स ने भेक्सिन एप्सआ 8 थारिखआव नैबे मासनि 8 थारिखआव दिनै खै थारिख जाखो 14 नामा 14 थारिख नामा नैबे मासनि 8 थारिखआव एनाउन्स जादों एखे सेम टु सेम इथाराबजों दै बे इथाराबानो नाम चेन्ज जाना फैदों आं बेखौ डाइरेक्ट बुंखायो मोनसे खोथायाव गथ'आ आंखौ फंबाया बेस्रा गफुरनि भिडिअ बानायनो थिनबाय थादोंमोन मा होनो ग्र' जायोबा गावनि माबाया लिंकआ बा गावनि बे साननाया जायोब्ला माने आदा नोंनो बेदर जानो फैसा हरगोन आं उनाव बेफोरबायदि बुंलायलायदों दा आंबो बुंदों बेदर जानो हरनांगोन फंबाय भिडिअखौ आं माने आंखौ बुंदों जयेन जा खिन्थु आं जयेनखौ जाया आं डाइरेक्ट बुंदों आं जयेनिंखौ जाया भिडिअखौ आं बानायना होनो हागोन नाथाय हाबनाय हाबै बे गाव गावनि सायाव बे सिदा खोथा नङा होमबा
दा आं नोंसोरनो लाइभनि गेजेरजों फोरमायबाय आं मोनसे खोथायाव जेनेबा भेक्सिन गोदान एप्स फैदों 600 थाखानिफ्राय इनभेस्ट खालामजायो 600 1000 600 1000 1500 2000 बिदि दं होमबा एथाराबजों सेम टु सेम आरोखि आं बेखौ डाइरेक्ट मिथिखाबाय आरो गासै अपसनफोरखौ आङो माखासेखौ नायदों बे आंनो स्क्रिनशट हरजोबदोंना बेयाव इथाराबजों सेम सेम नुजोबदों आरोखि आङो होमबा मा होननानै बुंगोन नङा होमबा दा आं भिडिअखौ बानायनाय जाथाखै बुहुद सानदों आं प्रान्जल मोनजोंबो सावरायदोंमोन प्रान्जला बुंदों बानायबा बानायनो हागोन जेबो नङा होनना बुंदों आरोखि मोनाखै फंबाय नटिसखौ जुदि माबाफोर नटिस फैदोंबा अननानै हरोबा हरना हो बे आंनि चेनेलावनो मेन डिसक्रिपसनावबो नुगोन आरो किसुमान भिडिअफ्रावनो आंनि कन्टेक्ट नाम्बार दंखायो डाइरेक्ट वाट्सएपाव हरना दोनबानो जाबाय आरोखि ना गाज्रिसो आंना होनदों आदसा मानो थाखाय गाज्रि जाखो बि बसुमतारी बा एबि कमेडियान फंबाय मा होनखो खावब्लानि नामा आदाया औ आं खावब्लानि एबि हा आं खावब्लानि आरोना सागोर बर'आ मा होनदों नङा गभार्नमेन्टनिफ्राय फैदों नटिसनि आदसा नंगौ नामा बेखौ मोननाय जायाखै दंबा हरजागोन दे आदा मोननिथिं नेटनि एसे प्रब्लेम जायोना आदा खावब्लायाव ना औ खावब्लायावथ' जायो खावब्लायाव एसेल' नङा गोबाङानो नेटनि प्रब्लेम नागिरलायनांगौ जायो आं बेखायनो गामियाव थांनो बायो मानो आं गामियाव थांनो बिराद बाहरो मानो होनबा नेटनि थाखाय बिराद प्रब्लेम बिराद दिगदार जायो हरनि 10ता 11तानिफ्रायसो नेट नाङो एसे मालाबा बिदिनो न' उसुङाव सफारि फांसे दं नैयावसो थानानै नायनो गोनां जायो मालाबा गामियाव गंसे एलपि स्कुल दं बे एलपि स्कुलनि फिल्डआवसो एसे नाङो आरोखि नेट नागिरनो बिराद गोनां जायो गामियाव थांबाय होनबाथाय थोद साला अखन्दा बुन्दा होनना बुंदों आरो जों बर' खौसे जाया नै नामालाय मोजांथारमोन ओमफ्राय कमेन्टजों नामजों मिलायाखै आरोना अखन्दाया साला सिनायै बायदि गोदान माबाखौ लाना फैदों जों बर' खौसे जा आंथ' नोंनो बेखौ खुलिना हराखैमोन ना आंनो मानो सोलायखो नोङो नामखौ लाइक दोन खावब्ला होनदों आदसा दे जायो बाटासिपुर मना सेन्टार साहा गरदसे लोंलां नोमबाजैजों थांलाय न'आव नोमबाजैनाव हाबनानै साहा गरदसे लोंलांखौ होननायाथ' गैया आरोना नोङो ओरैबायदि मानसिलै नोङो आदा फिलिप आं नोंखौ मालाबा गुवाहाटियावल' फै नोङो नायफिनथारालां नोंखौ अन होनना बुंदों जा खुगिथिङा एबि कमेडि आदाया गामियाव थाया नामा आदा होनबानो ओहो आं गामियाव थाया एबि फंबाय आं गुवाहाटियावसो थायो गुवाहाटियाव एयारपर्ट खाथियाव थायो आरोना दा फ्लाइटफोर बिरखांथ'खाय फ्लाइट बिरखांबा नुहरगौमोन नोंसोर नैबेजोंनो नैबे जोमै गुफुर दाखा नुदों ना बै टावार खुन्थाया बेखौ ससे बारलांबानो मोनगोन आरो बेजोंनो सिद्दाथार एयारपर्टआ मथा मथि गेजेराव ब्रह्मपुत्र दैमा दंथेयो आरोना बे ब्रह्मपुत्र दैमाखौ बारबानो मोनबाय नावजों माबा लायो सिगाङाव 15 थाखा लायोमोन दा 30 थाखा लायो नावजों बारबा बेजोंनो आरो खाथियावनोथार एयारपर्ट खाथियावनो आरो न'आनो जायाब्ला लासिंसिं ओरैसै न'आनो जायाबालायबावसो आं नोंनि न'खौ नायनो थाङा नङाना नायनो थांगोन बारु नोंनि न'खौ नायहैनानै आं मुगैबोगोन बे नङाना जे आदा फिलिप न'आ नोरखोथार लेथ्राथार होननानैथ' आं बुंयाना बाजैनि साहा गरदसे मोनलोंबोबानो जागौमोनथ' दै गिलाससे मोनलोंबोबानो जागौमोन बियादै फिसाफोरखौ नुबानोथ' जाबायमोन ना नङा होमबा 95 नाम्बार सोरनि जाखो सोरबा वाट्सएपाव माबा मोनसे हरदों जोंहा ना बे फंबायानो हरबाय नामा हेलौ आदा आं सागोर इलेथे औ सागर फंबाय हरबाय जोंहा मोनफैबाय सागर फंबाय नों मा हरदोंमोन दा नायगोन आङो लाइभखौ दोनखांनायनि उनाव नङा होमबा गोजोननाय थाबाय हरनायनि थाखाय गावहा साला मा होनो बांला लुनो हानाय बांला लुनो हाबाथ' टेनसन गैलामोन माबाफोर मावो नामा आदाया गुवाहाटियाव मावनायथ' जेबो जाला फंबाय दा ओरैनो बेखाराव दंसै सिगाङाव माने मा होनो ओरैनो बिदि जब नङा प्राइभेट जबसो होनांसिगोन बेटारि गारि सालायलाबायोमोन फार्स्ट टाइम आं गिबि खेब फैनानै हाजिरा मावफैगोन बेयाव जेब्ला आंनाव इउटुब चेनेल गैयामोन मबाइल गैयामोन आंनाव लाभा मबाइलसो फिसासा दंमोन दाबो दं बे मबाइला
नै बेफोरबायदि मबाइल एनड्रइड मबाइल गैयै समाव आङो माने इउटुब चेनेल गैयै समाव आं हाजिरा मावोमोन आरोना थारमाने 1 इयार्स जाबायमोन आरोखि आङो माने बेयाव हाजिरा मावनाय बेटारि गारि सालायनाय दाजों नै फैगौ बैसागु मोनफैबा बोसोरथाम जासिगोन आं बेयाव ओमफ्राय आंनि इउटुब चेनेल खुलिनायाथ' 2020नि जिमाइलावनो आं खुलिना लानायखाय माने 2020 देखायो खिन्थु आं 2013आव खुलिदों आरोना 2013नि बिदिनो 2022नि नभेम्बर अक्ट'बर मासाव खुलिदों अक्ट'बर मासाव ओमफ्राय जोंहा खुगा आंनावबो बैनाङा दे सालथे मा नोंनावबो थांनाङा नोंनावथ' थांखाबाय माथो सालथे आं दाख्लैनो नोंनाव हाबना फैखाबाय माथो तामिलनाडुआव न' दंना नोंहा गंसे नङा होमबा सागर औ होननावदों सागरा औ होननावदों औ फैबाय सागर फंबाय नोंनि नाम्बारानो बियो दे जा मालाबा आरो दिखियाजुलियाव थांबा लोगो मोनलायनांगौ नङा होमबा बरसलानि होनदोंमोन नामा दुमदुमा बरसला गोदो थाङोमोन आं बिथिंजाय जोङो मा होनबावनो बै बरसलानि माबायाव आसाम राइफल केम्पआव थांबाय थायोमोन बेयावनो थाहैनाय जायोमोन जों सम सम डाइरेक्ट बाथासिपुर आसाम राइफल केम्पनिफ्राय बे केम्पआव थाहैनाय जायोमोन आरो ओमफ्राय जोंहा ब्लेक कब्रा 15 YBY आव नों हाबबाय नामा हाबाखै ब्लेक कब्रा हाबनाय जायाखै दे बहायनो जाखोमोन जोंहा ब्लेक कब्राया फंबाय जाखोना ना बिनानाव जाखोना आदा जाखो ना आब' जाखो ना बाजै जाखो जिखुनु मोनसे सोमोन्दो लाबाय आङो आं हाबनाय जाथ'वाखै ओमफ्राय जा निमाहा नार्जारि फैदों नोंथ' माजबातनिसो आं माजबातनि नङा आं हुग्राजुलिनि निमाहा नार्जारि आं हुग्राजुलिनि दा नोंथाङा बहानि जाखो आंखौ माजबातनि होननानै थांखि हरथारदों माथो ना सिमासे गेजेराव फासनो दैमा दङ बे फासनो दैमाखौ नांजाबलायखानाय आरो बिदि आरोखि ओमफ्राय जों बर'आ मा होनदों दा मालाय इउटुबनि रां मोनजानायखाय हाजिराखौ गारबाय इउटुबनि राङाथ' माथो होनबावनो मैया दाख्लैसो मोनजाजेनदों सागर फंबाया औ होनना बुंदों जोंहा ओमफ्राय गाजिनि 15 सेकेन्ड YBYआ मा जाखो आसोलनो YBYआ मा जाखो जेबो जायाखैलै दङ बिदिनो सोलिगासिनो दं माथो आदानि मा होनदों रिलिजना मा आदा रिलिजना मा आदा बुजिना मोनासै फंबाय रिलिसन सोंखोना रिलिजन अन्नानै फंबाया कमेन्टखौ हरबावनो हागोन नामा खनसे ओमफ्राय खुगा मा होनदों दामानि रावबो खारथ'वाखै ना सालथे तामिलनाडुआव खारदोंना बहा खारदों खारनानै दङ हिनजाव मानसि मेरिट जाखानाय गथ' गोनांखा दाबनै जायगानि सासे जाबाय माजबातनि माजबाताव हाबा जानाय मानसिया राङापारानि सासे क'क्राझारनि इनफरमेसनखौ हरगासिनो दङ भिडिअआ अलरेडि होखानायनो बड'लेण्ड बुब्लिफ्राव गुबुन रादाबफ्राव दा आं होथ'वासै आरो गावसोरबो भिडिअखौ होखानायसो होथ'वाबाबो जासिगोन नामा होनना बुंदों खिन्थु इनफरमेसनखौ माने आंखौ खबर लानो होदों आं लानाय जाथ'वाखै मानो होनना बुङोब्ला मबाइलानो जुदि जेबो खामानि होलाबा बिसिना सिम नाम्बारफ्रानो नङा होमबा फट'खौ रानदोंमोन आं बहाबा एक्स एन डि बि ग्रुपावबो रानना हरदोंमोन जोंनि ग्रुपाव दा मा जायो आसाम गभआ YBY एपखौ आनइनस्टल खालामना लानो थाखाय नटिस फोसावबाय बुन्दु IPC 1860 सेक्सन 369 सोरबाफोर YBY एप्लिकेसनखौ सालायदोंब्ला सांग्रां जानाया गाहामसै VPN ब्लगआ नै मा बाथ्रा बुंदों YBY नि सायाव जोबोर मोजां बाथ्रा बुंहरदों नोंथांमोना सोरबाफोर YBY आव दङब्ला आरो दङआनो नोंथांमोना नै दा नैबे बिथांनि कमेन्टखौ नायदो आरो बिथांहा मोनसे इउटुब चेनेल दङ चेनेला आंनिफ्राय गेदेरमोन नामा दा नैबे बिथाङा मा
मोजां बाथ्रा एबा मोजां खौरां मोनसे फोसावदों नोंथांमोना गोसो होनानै खोनासंनाया मोजां आरो साननाया मोजां आरोना नै खिन्थु थारैनो बिथांनि बुंनाया सैथोब्ला आसाम गभा जुदि फोसावमारदोंब्ला अब्ला सांग्रां जानाया मोजां आरोखि मानोना गोबां बेफोरबायदिजों आउट कान्ट्रिनि मानसिफ्रा थाखा फैसा लुथिनानै लाङो नैखौ जों बुंबा दाय जायो नङा होमबा दुखु मोनो दाय जाबा मालाय मा जानो दाय जानानै मा जानो जुदि आंनि बुंनायाव सोरबा सासेनि थाखाय मदद एबा हेल्प होनाय जादोंब्ला बेनो जथेस्थ' होननानै जों साननो गोनां जागोन आरोखि नङा होमबा जिथु जोंनि बुंनाया साक्सेस जायोब्ला आरो जिथु जायाब्ला जोंहा दायनिगिरि आरोना जोंनि बुंनाया जेनेबा आं बुंबाय वाइ बि वाइ खौ नोंसोर ट्रेडिं दा खालाम बेयाव इनभेस्ट दा खालाम होननानै बुंनायाव बुंसेयाव जिथु वाइ बि वाइआ गभार्नमेन्टजोंनो जिथु जुरित्थ' दंमारब्ला गभार्नमेन्टनिनोबा सरकारिब्ला बेवहाय आंहा दायनिगिरि जागोन आरो जुदिहे वाइ बि वाइ खौ ट्रेडिं दा खालाम इनभेस्ट दा खालाम होननायाव बेवहाय जिथु सरकाराबो जेबो आखाइ गैया कम्पानिया थारैनो ब्रायैनो थैनानै थांमारगोन अब्ला बै आंनि बुंनाय फंसे रावखौ खोनासंनानै सोरबा बिथाङा बेक जानानै थादोंब्ला बिथांनि थाखाय जोबोर मोजां खामानि होदों होननानै साननो गोनां जागोन आरो आंनि बुंनाय रावा आरो बै बिथाङा आंखौ थैनोबाद होगोन नङा होमबा बेबायदि आयौ एथ' खाथिनि नोंखौ नुनाय बादि मोनदों आं दाख्लै आदसा गाजिनि 15 सेकेन्ड नंगौ नामा आंखौ नुनाय बायदि मोनदों आरो ना बहानि जाखो आंथ' हुग्राजुलिनिखा नों दा बहानि जाखो आयौ एथ' खाथिनि नोंखौ नुनाय बादि मोनदों आं दाखालि बावै धेकियाजुलि दंहैयोमोन धेकियाजुलि बाटासपुराव आरोना निमाहा नार्जारि आं नोंखौ सिनायो आदा आदसा नोंथ' आंनि लाइफआव सिगांबो फैखांबायथ' नङा होमबा बै इलेकसन जाफुबाय थानाय समावबो नों आंनि लाइफआव फैदों दा बहानि जाखोसो निमाहा नार्जारि नानिसो जाखो ना फंबायसो जाखो अननानै फोरमायदो ओमफ्राय जों बर' खौसे मालाय 14,000खौ सिख्लाफोरनो जाहोनांगौ सिख्लाफोरनो जाहोनांगौ थोद फाग्ला जाथो बुंनो रोंगौ नोङो गावहा जाहोदों खोमा बेना ब्रह्मलै मा आसखायनो सोरखौ बेना ब्रह्म थम्म होनहरलाय आंखौ दहाय फंबाया आंनि माबा रिलिजन सोंहरदोंमोन ना बाथौ ना आदाना थारमाने धोरोमखौ सोंहरदों आं मोजां बुजि मोनाखै माने सरि आं बुजिनो हायासैमोन माने गोरोन्थि जादोंमोन ना बाथौ नङा ब्रह्मआनो बे फिलिप बुंहरनाय बाथ्राया सैथो आरोना आं ब्रह्म समाजनि मानसि आरो ओमफ्राय जयेन जानोबा आं लिंक हरनि दे नांला दे फंबायसो जाखो ना मा जाखो नोंथां नांलाया आंनो दंमोन हरदोंमोन आंनो सासेयावसो आं जायाखै आरो ना गोबां मानसियानो हरदोंमोन सासेल' नङा गहपुरनिफ्रायथ' द्लाम मानसिफोर हरदोंमोन फैजेननाय समावनो द्लाम मानसि हरदोंमोन आरो आं जानाय जादिया आरो ओमफ्राय खुगा मा होनदों अखा हागासिनो सालथे बार बारदों आदसा अखा हादों नामा गैया जोंनाव मोनबावाखै आसामावनो आदानि धोरोमखौ होनदों आं आदा रिलिजन आदसा ब्रह्म दे फंबाय ब्रह्म समाजनि मानसि आङो दा नोंसिनालाय मा समाजनि फंबाय जाय हक जेन'बा धोरोमखौ लानानैथ' जोंहा जेबो खोथा फैया नङा होमबा नोंथांहाबो बर'आनो आंबो बर'आनो जों जाबाय बर'सो जायखि जिखियानो जाया नङा होमबा धोरोमखौ लानानै जोंहा जेबो खोथा गैया आदा आं हरनाया इनो गासै फरायना होसादो नटिसखौ आदसा नटिसखौ ने फरायना होसानोसै वाट्सएपाव हाबबा माबासो जागोन नामा नैबे माबाया खोनाहैनाय नङा नामा नोंसोर आं फरायनायखौ आदा नोंबो बबेबा मोनसे डलार खालामनो हानायाव जयेन जादोंमोन दा माबायाव जादोंमोन आं इथाराव जादोंमोन आङो 3600 गोजावलांदों आरो फार्स्टआव 300 उइद्र' खालामनो हादां ओमफ्राय उइद्र' खालामनो हानायखाय नैबेनो मोनसे ल'बा आरोखि 600नि आङो इनभेस्ट जानानै 300 उइद्र' खालामनायाव जानायखाय आङो आरो मा खालामदोंमोन मिथिया 3000 इनभेस्ट खालामदेरबावदोंमोन 3000 इनभेस्ट खालामदेरनायावनो सेस आरोखि
जोंनो हेल्प हरदो होनबा थैबा जोंनो हेल्प हरदो होनबा थैबा बुजिना मोनासै फंबाय निमाहा नार्जारि माखौ माजबाद आदसा माजबादनि आरो ना आदसा आदसा माजबाद मा गामिनि फंबाया गाजिनि 15 सेकेन्ड जों इटानगरनिलै आसोल आदसा आदसा इटानगरनि आरो ना दे अ इटानोगोर ओरै गफुर लाइनजोंनाहाय हारमुथि लाइनजोंबा साला दाखालि 24,000 खौ सिख्लाफोरनोसो जाहोजोबदों होद बेबायदि नङाब्रा फाग्ला फाग्ला बुंनो रोंगौ नोङो बिदि नङा बिदि नङा एफा एनै गुबुनफोराव दाहार लानाय दंमोन सिगां नैफोराव हरनो गोनां जादों एकमात्र गसाइगावनि सासे हिनजावसा गथ' केरेलायाव फरायनो थाहैदों दाख्लैसो थांदों आरो ना बिखौ आं मालाबा नुफेरदों ना आंखौ बियो नुफेरदों खिन्थु बिसानि बियायंखौ जों मोनसे समाव आन्ध्रायाव लायदोंमोन आरो ना आन्ध्रायाव लायनायाव कन्टेक्ट नाम्बार मोनलायनायाव माने न'आव फैसा गैयामोननो माने आंनाव माने कलेजनि ड्रेस बायनो होननानै एसे माबा खावलाय हरदोंमोन आरो हरना होबाय आरो आं जेनेबा अननानै बिदि आरोखि आंना गोसोआ खुलालै थानाय समाव बयखौबो सहाय खालामनो लुगैयो गैयाबाथाय गैया खिन्थु लांदां जाखायो आंना बाथौ थेवब्लाबो सोंबाय आदा गाज्रि मोना नाङा फंबाय गाज्रि मोना जेबो नङा बेफोरो सोंनांगौ सोंनानै लानाया मोजां नङा होमबा सोर बबे रिलिजनाव थायो नङा होमबा जों सोंनानै लानायानो मोजां आरो मिथियैखौ सोंनायानो गाहाम आरो मिथियैनो फोरमायनाया मोजां नङा होमबा बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय जों बर'आ मा होनदों दुजों मा होनदों गाज्रि दामोनलै मा होनदों बारस'ना खोन्थानायनि थाखाय रैसै नंखायानोबा जाहोनाव नों बुंनाया जों बर' आदा आंबो मोनजादों 24K मा होनदों दिहुननायखौ मोनजादोंलायबो नामा आंनि 24K दिहुननायखौ ओइ एम ए बिनाव सोंहर मोनजादों ना मोनजायाखै एम ए बियानो मोनजायाखै बिस्रा बिनि रुमावनो हरैना मा जादों आङो थांनायाव हरसे फैनायाव हरसे उन्दुबायलां ब्र'ना मानि थाखाय उन्दुखोलै नोंहालाय दालाय जों बर' खौसे जायाब्ला आंखौबो लफाय हरहांदोंमोन साला अखनायानो आदसा हारमुथि दैमुग आदसा हारमुथि दैमुगनि आरोना थेंक इउ फंबायमोन जोबोर गोजान गोजाननिफ्राय फैथारदों माथो ना जों बर' आदा आंखौ एसे बरायहरलायसियो ओरैसै एल बि फंबाय फैदों जोंहा एल बि फंबाया हाय होनना बुंदों हाय एल बि फंबाय माब्रै दङ खबर सबर एल बि फंबाया बबे जायगानि जाखो दाख्लै नुबाय थादोंमोन आं जों बर' खौसे जा दालाय नोंहा केरेलानि मानसिखौ सहाय खालामनायाव जोबदों माथो ब्र' नोंना केरेलानि मानसिखौ सहाय होनायाव जोबजोबाखैना 1500ल'सो फाग्लाबो केरेलानि मानसि सहाय होनायाव 1500थ' जोबाना इयो नैबे वाइ बि वाइआव माबा वाइ बिसो इटाराबाव सासे मानसिनिफ्राय लानानै सानै मानसिनिफ्राय सासे मानसिनिफ्राय 2000 सासे मानसिनिफ्राय 2000 4000 लानानै जयनिं जादोंमोन नै बेफोरखौ हरफिनजोबनांदों मिथिबाय आंखौ हेल्प हरा माथो आदा नों माइरं गैया होनब्लाबो ओइ मैया नों फन हरदोंना आदा फनथ' हराखै आं मैया फंबाय फन हरनाय जायाखै ना हरदों नामा नाम्बारफ्रा बेसे मिथिया नाम्बार गोदान नोंनि नाम्बारखौथ' आं सेभ खालामनानै दोनखानाय बायदिसो मोनदोंमोन खिन्थु आननन नाम्बारफोरजों मालाबा नों मिसकलफोर बायदि हरफ्रामना दोनोबा हरफिननाय जादों नामा आं खिन्थु सोरनिबा मिसकल मोनबानो हरफिनखायो आरोना सोरमोन बेबा मानि खारनाव हरदोंमोन बिदि सानो आरो आं आदा मोना माबा मोनसे जाबा हेल्प होयो नामा आदा आरो माबाफोर ग्रुप दं नामा दा बिदिथ' ग्रुप गैया फंबाय माने हेल्पआ बिदि डाइरेक्ट हेल्प होनो हानाय जोंहा दा जेबो जाथ'वाखै मानो होनबा आरो पार्सनेलि बिदि नङा हमनानै ला नोंहा न'खराव दा बायदियाव माबा मोनसे प्रब्लेमाव बेबो ओरैबायदिसो आंनि आखायाव थानाय समाव जानांगोन मोनसे खोथायाव
मानिबा खारनाव नोङो 500 रां नांगौ जादोंबा 1000 रां नांगौ जादों नैफोरखौ जेनेबा हरनो हायो बिनिफ्राय गिदिर अनसुंथाइ आरो मा होनो हानो नङा होमबा जोंलाय दासो उजिहांनाय इउटुबार बुंजायो दा बे हिसाबै माने दाख्लै बे हिनजावसा गथ'आ माने गोदाव सोराव माने आं अलरेडि मिथिजोबखाबाय न'खरनि माबाखौ आरोना बिसिनिखौ माने हा फानलायनानैसो फिसाजोखौ बे जायगायाव फरायनो थिनहरदों आरो दाख्लै फैसा बिहरबाय थानाय समाव आंखौ माने फिसाजोआ फरायलामोन आरोखि आंखौ लायनो थिनहरदोंमोन नैफोरबायदि माने बहाबा गोदाव सोराव जानानै थाहैनाय मानाय नैफोरखौ लायनांगौबा लायनानै होफैयो आरो न'खरनि बिथोन लानानै बा न'खरनि खावलायनाय लानानै आरो माखासे ओरैनो थानानि इनफरमेसन लानानै जों लायनानै होफैनाय जायो आरोखि पारमिसन बायदिसिना लानानै दा बेबायदिसो जोंनि सहाया खिन्थु रांजों सोरखौबा सहाय होनाय बिदि नंद्राया जास्ट मालाबा नोंहा जुदि माबा मोनसे प्रब्लेमाव 1000 फोरनि 1500 नैरोजा बेफोरबायदि माबा मोनसे प्रब्लेम जाब्रबदोंबा आखायाव थानाय समाव मोनगोन आरोखि बा मोना नङा बेफोरबायदि आरोखि जेनेबा मोनथारै नङा बा आखाइयाव गैयै समाव खिन्थु हानाय नङा आरो सहाय होनाय बेफोरबायदि आरो बा सोरखौबा डाइरेक्ट सहाय होबाय थानाय बिदिबो नङा आरोखि दा बै नानिया बे गसाइगावनिया जेन'बा फरायनो थाहैदों थांनायानो बावाखै फैनो ओंखारबाय थादोंमोन दा फैला जाबाय बिफाया गाबबाय थानायखाय हा हु फानलायनानैसो फोरोंनो थिनहरदों नङा होमबा नैबे खेथ्रआव माने आंखौ लायनो थाखाय थिनहरदोंमोन नालाय ओमफ्राय जेब्ला गुवाहाटि मोनहैबाय अब्ला लांफैनांला आदा होनना बुंहरबाय आरो ओमफ्राय दे होनबालाय लायनांलाबालाय लायनांला आरो डाबल डिउटि दंखायोमोन नालाय तामिलनाडुआव थांबावनांगौबो दंखायोमोन नालाय मानसि लायनांगौनो नै बेयाव आङो तामिलनाडुसिम थांनाय जाबाय बे हिन्जावसाखौ बे गसाइगावनिखौ केरेलासिम लायनांगौमोन आरो नैबेखौ लायनाय जादिया आरोखि माने तामिलनाडु डिउटिखौ मावखांनानै तामिलनाडुनिफ्राय मानसिफोरखौ थिखोना हरनानै ग्रोब आरो केरेला थांनांगौमोन आरो आंनाव डाबल डिउटि जाना दंमोन ओमफ्राय दा बे नानिया फैला होननायखाय माने कलेजनि ड्रेस नांगौ होननायखाय माने कलेजाव मोनसे फांसन दंमोननो दा बे ड्रेसनि थाखाय बियो न'आव फन खालामदोंमोन जास्ट 1500-नि थाखायमोन आरोना ओमफ्राय न'आव गैब्रबाबोनो जाहैदों आरो फैसाया गैब्रबैखाय बोरैबा थिग बे समाव आंनाव फन खालामफ्लांदों आंनाव दंमोन नालाय ओमफ्राय बेसे नांगौ होनना सोंहरबाय आं माने 1000सो थांगोन होनबाय 1000सो थांगोन ओमफ्राय गाव बुंहरबाय उन्दै बैसोआ बेसेबांसो जाखो मथा मथि जाबायदां सेकेन्ड इयार ना मा फरायनायबा 19 बोसोरसो जासिगोनदां ओमफ्राय खाजा जानो गसाइगाव साइडनि मानसिफ्रा खाजा जानोथ' जाग्रा बेसादफोरखौ मेथाइ बायदिसिनाखौ खाजा जानोबो नांदेरगौमोन दादा होनना बुंनायखाय 1500 रां हरनाय जादों आरोखि आं बिदि आरो आदा मानसि लायनाय मानाय होनायखौ बारा बुजियाखै आं आदा मानसि लायनाय मानाय होननायखौ बारा बुजियाखै आं आदा मोना बर'फोरा माबा खारलि जाबाय सल्भ खालामो नामा बेफोरबायदि प्रब्लेमखौ जेन'बा जायोब्ला बा जोंनिसिम इनफरमेसना मोनफैयोबा सोरबा बेक्तिगथा न'खरफ्रा गारजेनफ्रा हरोब्ला बा भिडिअ बानाय होननानै बुंहरोब्ला जों बेफोरखौ बानायो लोगोसे इनफरमेसनफोर मोनोबा लायनो थाखाय खावलायोबा लायनानै होफैनाय जायो आरो बेफोरबायदि सोरबा हिन्जाव मानसि ओंखारनाय जाबा सोरबा हौवासा हिन्जावसाजों खुनु खोथा गैया बैसो जायै समाव बाहेरायाव खामानि मावनो थाङोबा हिन्जावसाफ्रा बा हौवासाफ्रा बेफोरखौ लायनांगौनि थाखाय न'खरनिया खावलायहरोबा जों लायनानै होफैनाय जायो आरो बेबायदि आरोखि फंबाय आरो सोरनिबा हिन्जाव गथ' गथाय गारनानै खारनाय मानाय नैफोरनि थाखाय लायनानै होफैनांगौ इनफरमेसनखौ मोनखाबाय आरो बहाबा दंथारो उमुक जायगायाव दंथारो होननानै बेफोरबायदि इनफरमेसनखौ मोननो थाखाय आरो बै इनफरमेसनखौ जों दिरुननो हायो खिन्थु न'खरा एसे माने फैसाफोर मेनेज खालामनो गोनां जायो बिनि मबाइलाव अन थानांगोन जाय खारग्रा जाय मानसिया खारलांदों मोनसे खोथायाव फर एगजामपोल बुंबाय आंनि हिन्जाव खारबायबा दा आंनि हिन्जावनि मबाइला जेरावखि थाहैया मानो मबाइला अन जानांगोन आरो नैफोरखौ माबानानै जोङो माने बेखौ संदाननानै जों मोनहैगोन आरो बेयाव बा लायना होफैनो हागोन बेफोरबायदि आरोखि एबि फंबाय बेबायदि आरोना अखनदा 29नि डाटा सोलाय जाला आंना 29 डाटा मैया नोंसिनि मना सेन्टाराव बिहरदां रिसार्जखौ मिथिबाय थांनाय हरनि 12थायाव जोब्बाय आंना ओमफ्राय नैबे दा सोलिबाय थानाय नेटआ बा रिसार्जआ गोदानसो आंना मैया नोंसिनि मना सेन्टारावसो बिहरदां दामा बारायजोब्बाय एयारटेला थांफु बर' होदों जोंहा आं हरदोंमोन माने थांखु बर' उदालगुरिनि माबाना एबि फंबायमोन नामा आं हरदोंमोन सोरबानो डाइरेक्ट फनखौ हरदोंमोन आरोखि मैया
हरदोंमोनलै आदा नों आंनाव आदसा गोसोआव गैया दे फंबाय गोसोआव गैया आरोना दाख्लैसो हरदोंमोन खोमा आङो दाखालि ओमफ्राय MMB फैदो MMB मा होनो आंनिखौ मन' खालामफैद' ब्र' जाबाय WT फैजोब्बाय मनेटाइज अपसन गेवबाय माला थांनांगौ थांनांगौसो आरोखि गावथ' फैनायाव गैया दा थांखु बर' मनेटाइज एप्लाइ अपसन गेवबायना 3000निबा खालामा दे 4000 वाच टाइम फुरा खालाम खबर सबर मारै आंना जायासैलै आदा कमप्लिटलि खालामबाबो जायासै आदसा बिदि जागौ नामा AB कमेडि मा होनदों अके आदा होनबा आंबो माबा मोनसेया गाज्रिथार मा होनो स्टेसनाव गोग्लैबा हेल्प बिहरगोनलां आदा गाज्रि माबा मोनसे गाज्रिफोर माबायाव गोलैयोब्ला आरोना प्रब्लेमाव गोलैयोबा जागोन थानाय समावबा मोनगोन गैयै समाव गैया दे फंबाय आं सिदा बुंखायो माने सिदाखा आंनाव थानायजों नोंनि प्रब्लेमजों मिलायनांगोन अब्ला जागोन आरोखि जासिगोन नामा MMB ब्र' मन' जासिगोननो आंनि नाम्बारखौ एड खालामना होलै ब्र' ग्रुपआव आं एबार एसे मा होनदों जग खालामनोसैलै आदा औ जायो जेबो नङा जकिं आरोना इन्जय जेबो नङा खालामजायो फंबाय मानसिनि लाइफआव अराय सम इन्जय थानांगौ इन्टारेस्ट थानांगौ नङा होमबा आदानि उदैया एसे गिदिर दां ना आदा एसे गिदिर बादि गिदिरना उदैया नै गिदिरथ' आंनि उदैया गिदिरानो माबायाव बिसोरो बै माबा भिडिअ बानायनायावथ' फुरा नुवा नालाय लाइभनि गेजेरजों नायबा नायनो हागोन सर्ट भिडिअफ्राव नुनो हागौ थांखु बर' हेल' होनांगौ थांखु बर'आ मा होनदों फेसबुक डिमन'नि फारसे मारै हरो आदा फेसबुक फिडबेक आदसा फिडबेक डिमन'नि फारसे नोंना मारै डिमन' जाबाय थाखो फंबाय दाख्लै जाफिनबाय होनाखैमोन नोङो मारैथो बार बिदिनो गुगोल एडसेन्स फैनायखाय आं जाफिनगोनसो गुगोल एडसेन्सखौ नों सोबायना सोआखैमोन गुगोल पिनखौ सोबायना सोआखैमोन सानबेसे दोनखो नोङो गुगोल पिनखौ नों सोबायना सोआखैमोन सानबेसे दोनखो ग्रुपआव एड खालामब्रा कमेडि आदाखौ एसे जासोग्रा बादि नुयो आदा अमा जायो दा आदा जायो मैयासो जाथारदों मोनायाव खिन्थु गोबावजोंसो जानाय जासै आजिखालि सिगांसोमोन गामियाव थाबा न'आव थाबा दैलिक जानाय जायोमोन आं बे समाव गारि सालायनाय जायोमोन नालाय ढेकियाजुलि टाउनसिम मालाबा गारि सालायलाबाय थानाय जायोमोन बे समाव जानाय जायोमोन आरो दैलिकनो नों हाबा जागोना जायाखोहाय आदा होनो हाबा जागोना जायाखै जाबाय मानो जाया जानो जाखो फेमिलि दं गथ'फोर दं आंहा सानै सासे 13 इयार्सनि आंहा फिसाजो दङ आरो लोगोसे 9 इयार्सनि फिसाला दङ दा फिसालाया बेयावनो दङ आंजोंनो गुवाहाटियावनो आरो फिसाजोआ गुबुनाव फरायो ओमफ्राय फिन सोबाय 3 days आग दाबो स्टेप 2 इरर सल्भ जायाखै आदा स्टेप 2खौ फुरा खालामदोब्रा स्टेप 2खौ फुरा खालामैनि खारनाव नोंना बिदि जागासिनो दङ ओरैबा प्रब्लेमा मिलायाखै नोंनि स्टेप 2आ मिथियाना एरर प्रब्लेमाव नांना दं बे नोङो स्टेप 2खौ नों कमप्लिट माबा खालामाखैबा बहाबा माबा मोनसे प्रब्लेम जाना दं आखरा जिथु नोंहा बहाबा बाद बाखि सिगांनि आखरा जेब्लाबो केपिटेल जानांगोन दै इउटुबनि माबायाव केपिटेल जानांगोन बिनि उनाव मनेटाइजनिया ना मनेटाइज एप्लाइ खालामनायनिया एड्रेस भेरिफाइयाव नों मोजां चेक खालाम सिगांनि आखरखौ गिदिर आखरजों होजोबबानो जाबाय आरो ना नङाबा बिदिनो जाबाय थागोन आरो बेफोरबायदिया बारा गेलेजाया खनथामसोनि अफार गेलेजानाय नङा खेबथामसोआव नों बानायनो हायाबा नोंनि चेनेला थांबाय होननानै नों सानना लादो आरो जिथुनाखि गुगोल एडसेन्स जायफोरना फैयाखै खेबथामसिम रिसेन्ड खालामनो हागोन खेबथामाव जुदि फैयाबा चेनेला थैगोन बेथ' नङा माने नोङो
कन्टेक्टनि गेजेरजों बा जिमाइलनि गेजेरजोंसो बिहरनो गोनां जागोन आरो नोङो गुगोल पिनखौ। अके आदा होमबा दे दिनै जाथ'बाय मोसौ मोसा लायनो दं आदा बाय एडभान्स गुड नाइट। अके फंबाय गुड नाइट। जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय गोबाव सम आंजों फैनानै इन्जय खालामफैबाय इन्टारेस्ट खालामफैबाय गोबाव सम टाइम पासखौनो होनांसिगोन टाइम पास खालामफैबाय जोबोद जोबोद साबायखर नोंसिनिसिम आंनि लाइफआव गासैखौबो आङो जाखिनि नुजाफैदों बयनिसिमबो गोजोननाय जासिहरो। बेफोरबायदिनो सापर्ट होलायदों जोबोद मोजां मोनदों गोसोआव माबाफोर मिथिनो लुबैनायखौ सोंफैलायदों फोरमायलायफैदों नङा होमबा। आलु गेसाव जाग्रासो बियो सालाया। बाय बाय होनब्ला आंहा अमा आदार होनांगौ। आदसा आदसा अमा आदार होनोसै ओइ सोर जाखोमोन जोंहा ब्ले खबरायानोथ' हिनजाव मानसि नंथारा खिन्थु हौवा मानसि जागोनदां चेनेल नामा दा नायनांगोनलै र' चेक खालामनांगोन। चेनेलसो जाखो ना मासो जाखो थांखु बर'आ मा होनखो जा थांखु बर' फंबाया आं दायो हमनोनो हायासैलै नों दाख्लै जाय मानसिफोरखौ बानायहोदोंमोन बिसोरजों थांनानै बानायहैयाखै नामा फंबाय नोङो मोजाङै बिसोरनाव थांनानै एसे मोजाङै चेक खालामहो। उदालगुरियाव नोंसिनि उदालगुरियाव मोजां मोजां इउटुबारफोर दंथ' बिसोरखौ एसे नायहोबानो जायोना खाथियावनो। मा खालायबा जागोन दाथ' जिखिनि खालायनो थिनदों खालाय जोब्बायथ' आदानो। आदसा आदसा प्रब्लेम दङ मायाबा प्रब्लेम दं नङाबा बिदि जानाय नङा। गेन्द्रा होननायखौ गाज्रि दामोनसै आदा बाय मोनालै फंबाय गेन्द्रा नालाय गेन्द्रा आरोखि उदै गिदिर नालाय गेन्द्राखौ मोनजाखागोन नङा होमबा। एबार इन्जय आरोना थारमाने एदावलायनाय धेमालि नङा होमबा। गाज्रि मोना आं धेमालि खालामलायबा इन्जय खालामबा बिराद मोजांसो मोनो आं मानसिफोरखौ इन्टारेस्ट थानांगौ मानसिफ्रा इन्जय खालामनांगौ नङा होमबा। थांखुआ मा गामिनि उदालगुरिनि भेरगावनि नामाथाय भेरगाव खाथिनि खोमा। रोङाब्ला उदालगुरियाव फै उदालगुरिनिखा बानायना होग्रा दङ उदालगुरिनिखा बेखायनोथ' बुंहरबाय थायो आङो मोजां मोजां इउटुबार दङ बेयावनो लोगो हमनानै बानाय होननानै बुंहरबाय थायो आङो। र' 6 देस नायग्रोनो आं आदसा 6 दिन नायग्रोनोसै दे नायग्रोदो। कमेन्ट खालामलायदो दे अननानै लोगोफोर 3 देस आग' सानथाम जाबाय थारमाने गुगोल पेखौथ' सोबायमोन आरोना सोनाया गुगोल पेना कमप्लिट जाबाय दा गुगोल पे जायगाया कमप्लिट जाबाय जायाखै। आरो ढेकियाजुलियावनो फैनो हागोन आंनि गुरु दङ। ढेकियाजुलियावबो थांनो हायो गावसिनि उदालगुरियावबो दङ मोजां मोजां इउटुबार जायगाफ्रावनो खाथि खाथियावनो थानानै मानि सिन्थालै गाबोन समफोरनो लोगो हमहैनो होनबा हायो। बेंक एकाउन्टबो होखाबाय आदसा आदसा बेंक एकाउन्टबो होखाबाय होनबा थारमाने जानो लुगैथारबाय आरोना इउटुबनि फैसा मोनबानो जाथारनोसै आरोखि। डलार आरनिं जागासिनो नामा डलारफ्रा आरनिं जागासिनो नामा बेसे आरनिं जानानै दङ डलारा। आंनि इउटुब चेनेलनि भिडिअ'आव नाय आंनि गुरुआ बानायना होदों। आयौ जाबायमोन आदा नों बेसे जाना दं दालाय डलारफ्रालाय थांबायमोन नामा 30-40आ 50सो थांबायदां नोंसोरथ' दैलिक लाइभ होयोलै आंना माला मोनजाबावगोन र' नोंनालाय माया मोनजाबावनोब्रा नों जाबाय थाखानाय मानसियालाय
प्रब्लेमा गासैनाबो आलादा आलादा थायो ब्र'। इउटुबनि खामानि मावग्राया जिखि प्रब्लेम फैया मानो हाखायो मिथिबाय। मावबाय थाग्रा मानसिफ्रा दा बे बुंहरदोंना डिकेलनि मानसि होननानै बिसोर गासिबो इउटुबनि खामानिखौ मावजोबो। बिसोरो इउटुबजों गेलेग्रा मानसिखा। नोंनाबा मा प्रब्लेम नोंना प्रब्लेमा मामोनलाय फिलिप ब्र'? चेनेला मा प्रब्लेम जायामोन नोंना? गुगोल फिड फैयाखैमोन नामा? जिखि प्रब्लेमानो जाया मानो इउटुबनि खामानि मावग्राया इउटुबनि खामानिखौ मावनो हाखाजोबो जिखि प्रब्लेमानो जाया मानो। दा जोङो इउटुबनि सोमोन्दै बारा गुलि गुलि जों खामानि मावनाय जायाना। आरो जोङो दिनै मनिटाइस खालामबाय सोरनिखौबा आरो बेसेबांबा गोबावनि उनाव जों खामानि मोनो एसे बावनाय मोनबावोसो जोङो आरो भिडिअ नायफिननानैसो बानायनो गोनां जायो आरोखि बेफोरबायदि। आरो फैसा होनो गोनां जायोलै आदा। फैसायालाय नोङो जेन'बा नोंनावथ' एसेखिनि नांगौ होननानै रावबो बिया। नोङो खिन्थु होनांगोन आरो नों बुजिनांगोन बैबो नोंनि चेनेलखौ ओरैनो मावना हराना। एसे गावनि खामानिखौ दोन्थ'नानै मावना हरगोन नङा होमबा बा गाव बहाबा थांनो गोनांखौनो नोंनि कन्टेक्ट मोननाय लोगो लोगो बे न'आव थाथ'नानै नोंनि खामानिखौ मावनो हागोन नोङो अननायनि गेजेरजों नोंनो माबा मोनसे होनांगोन आरो बेफोरबायदि। फैसाथ' नों होखानांगोन नों फैसा गाराबालाय बहाथो इउटुबा नोंनो ओरैनो फैसा हरनो। इउटुबाबो माने ओरैनो फैसाखौ हरद्राय बे नङाना। दिनै नोङो मोनसे खोथा इउटुब चेनेल खुलिबाय नोङो इउटुबनि थाखाय नों स्टेन्ड बायनो नांगोन नाङा स्टेन्ड बायनायाव नोंहा फैसा खारोना खारा केमेरा स्टेन्ड सेलफि स्टेन्ड बेफोरबायदि माइक बायनांगोन नोङो माबा मोनसे बायनांगोन आरो उनाव नोङो सेनेला एसे देरोबाथ' नों गेम्बोल सेम्बोल बायगोन नङा होमबा बेफोरबायदि आरोखि। बेखायनो आं रावखौबो लोगो हमाखै। जोंहा लोगो हमनो हास्थायबाबो रावखौबो लोगो मोनासै। खुदनो निजा बानायनानै लानो गोनां जाबाय उफाय गैयियाव। जेने थेने मनिटाइस एप्लाइ खालामनाया गोरोन्थि जादोंमोन आंना एड्रेसा गासिबो इण्डियान जाजोबदोंमोन। एड्रेसानो जा आंनि नामानो जा इण्डिया जाना होजोबदोंमोन नै बेखौल' सासे गथ'खौ आङो एसामिस गथ' आरोना बे खाथिनिनो बेखौबो मोनबाय थाया बेसेबांबा गोबावजोंसो दिनै फन खालामबाथाय गाबोन लोगो हमगोन समफोर लोगो हमगोन बिदिल' होनै होनै थाबाय थायो बेफोरबायदि आरोखि। थांखु बर'आ मा होनदों 1K फोरबा मोनसे खोथा 3K गाहामथ' नांगौ गैया आदा 3K नोंनाव सोर बेबायदि इउटुबनि खामानि मावनायाव आंनो एसेखिनि होनांगोन एसेखिनि होनांगोन होननानै सोरबा बिनो हागोन नामा? बिथारोबा 1000खौ बिनो हागोन 2-3 हाजार आंनो नांथारगोन होथारनांगोन होननानै रावबो बिया आरो खोनाफेराखैबो आं दिनैसिम साथाम साब्रैनि जेनेबा मनिटाइसखौ एप्लाइ खालामना होनाय जाहैबाय। बिदि नामा आं बियाखै मालाय गावसोरनो देनां इउटुबनि गिबि पेमेन्ट मोनोबा नोंथांनाव बेदर जानो थाखाय 500 थाखा हरगोन बा 1000 थाखा हरगोन होननानै बुंहरनानै लाखाजोबदों गाव गावनो बेबायदि आरोखि। मानोना आंबो दाखालि बावै इउटुबनि माखासे प्रब्लेम जायोबा आंबो सासे मानसिनाव सोंहरबाय थायो सोंहरनायनि गेजेरजों दाख्लै आङो पेमेन्टखौ मोनबाय मोननायनि गेजेराव आंबो बे सासे गथ'नो आंबो 500 थाखा हरदों बेदर जाखांबाय होननानै थिग बेफोरबायदि आरोखि। थुलुंगा नार्जारियाबो बहानि जाखो सिगाङावबो नुखांबायमोन आं आरो आंनि भिडिअफ्राव कमेन्ट हरबाय थायो। एन्टि ब्रह्म जाम्बा आलु होनदों दे नोंथांमोनानो सियान जादो ना मा होनो जोंथ' आलुखा जाम्बाखा सियर बुंनानै लाखायो आं रियेलि आं सासे जाम्बा दै नोंथांमोनबायदि नोंथांखौबो एसां गोजौसिम बुंहरबावला आङो नोंथां बायदि आङो मेट्रिक पास मानसि नङा बा क्लास 8 फरायनाय मानसि आं नङा अनलि 1.5 पास आङो 5 पास आरोना। नोंथांमोनासो मालाय न'खराबो मोजांमोन खोमा बिमा बिफानि अननायाव बा ओनसोल एरियानि गामिनि अननायाव नोंथांमोना मोजाङै मोजां सोलोंथाइ लानो हाबाय मोजां गियान बिद्दाफोर सोलोंनानै लानो हाबाय। दा जोंफोर जाहैबाय गैयि न'खरनि फिसा मा खालामनो नङा होमबा। दाबो नाय जों बाहेरायाव थानानै गावनि बिसि फिसाखौ जों फोरोंनो गोनां जादों जाहोनो गोनां जादों बेफोरबायदि थांखु बर' आरो बियो हनै माथो नेमखौनो मा होनदों खोन्थायासै ओरैनो धेकियाजुलिल' होनबाय। नेमखौथ' नों उदिस लानाय सोरबा दा बेफोरखौ मारै A to Z लाइफआव सावरायनांगौ जाखो नोंनो जुदि नों मिथिनो लुगैदोंबा नांगौब्लानो आंखौ वाट्सएपाव माबा रिकुवेस्ट खालामहर आं बिनि नाम्बारखौ हरगोन नोंसोरो सावरायलायनानै नोंसोरो माबालायबानो जाबाय ना। हा बोरैथो लाइफआवलाय A to Z खिथाजोबनो आदिबासि मानसि दं
धेकियाजुलियाव आदिबासि नैबे दा जाय गुरु होनना बुंबाय थादोंना गावनि बे माने आदिबासि सासे मोनसे मिसननि मास्टार आरो आंना डिमनटाइज आरो न गुगोल बि आदसा डिमन आरो गुगोलनिमोन आरोना औ डिमनेटाइज जाफिनदोंमोन नामा आंना एसे एनै रांखौ दिब्लालाय बहा जानो बे सियरखा गरसे गरनैया गारखानांगोन आरो नोङो गरसे गरनै होयोब्लासो जेनेबा मोनसे खोथायाव नों दिनै मनिटाइस खालामबाय नोंनो साहा लोंनो थाखाय एसे होबोबाय फर एग्जाम्पल होबाय दे नोङो दिनै आंखौ मनिटाइस खालामना होफैबाय आङो साहा लोंनो एसे होबाय मोनसे खोथायाव आदा बा गेदेर साहा लोंनो नैबे 500 थाखाखौ लालै होननानै होबाय अब्लाना नों मालाबा आंखौ गोनांथि जायोब्ला आरो थब मोनफिनगोनब्रा बेफोरबायदि आरोखि मानोना खामानिया खेबसेल' नङा मनिटाइस खालामखांनायनि उनाव एड्रेस भेरिफाइ दङ नङा होमबा एड्रेस भेरिफाइ दङ गुगोल फिल्डनि खामानि दङ बहुद बेफोरबायदिनो खामानि थायो आरोखि दा अब्लानाबो बेफोरबायदि प्रब्लेमाव नांगौबानो मोनो आरोखि मानसिखौ माने जाय मानसिया नोंनो अननाय होदोंब्ला नों बै मानसिखौ अनफिननो रोंनांगोन बेफोरबायदि आरोखि रावबो गिया बायदि एसे राङानो मा होनो आंनि थाखाय गिदिर जों बर' बेथ' नंगौ दा नोङो बाथ्रायाथ' सैथो 100 थाखायाबोथ' जोंनि थाखाय गोबां गिदिर नङा होमबा जों 100 थाखानि जों बेदर फवासेबाबो मोनजायो खोथाथे खोथा बा 100 थाखानि जोङो सेकेन्ड हेन्ड ड्रेसबो मोनो दिनै नाथाय खोथाया मोनसे दङ माबा मोनसे लुगैब्ला माबा मोनसे गारनांगोन होननाय खोथा दङ नंगौ नङा बेफोरबायदि आरो दिनै नोङो इउटुबनि गोबां नोङो इउटुबनि जुदि नों फैसा जानो लुगैदोंब्ला इउटुबनिफ्राय नोङो आर्निं लुगैदोंब्ला नोङो इउटुबनि मुङै एसे एनै रांखौ गारखानांगोन नङा होमबा दिनै नोङो 1000 थाखा गारनानै बै मानसिनो नोंनि चेनेलखौ मोजां खालामहोनायावलाय माथो गिदिर बाथ्रा नाथाय नोंथ' इउटुबनि थाखाय लाइफ टाइम नों मोनजाबाय थागोन ना नोङो खुद गाज्रि खालामना लायाबाथ' नोंनि चेनेला मालाबाबो थैलाङा बेफोरबायदि आरो नोंनि गोरोन्थि नङाबाथ' चेनेला मालाबाबो थैलाङा चेनेला नोंजों लाइफ टाइम थाफाबाय थागोन नांगौ जायोब्ला नों थैनानै थांथों होनबाबो चेनेला थाबायानो थागोन आरोखि नों जा हायो बेखौ होबानो जायो औ ब्लु होलाया दा मानोबा फंबाय ब्लुखौ होथ'ला आङो नों माबाफोर सोंहरनोबा वाट्सएपआवनो सोंहरदो ओमफ्राय नांगौ जायोबा बे जों बर'खौ सिनायोना सिनायखायो जों बर'आ फिलिप नार्जारि मालाबा नुलायखांबायमोन खोमा माथो मा डाटा लिमिट फैलायखो मालाय 90% डाटा थांबावबाय मा जाखो आनु नार्जारिनि चेनेलखौबो ओरैनो बानायना हरबावदों गुरुआ होमबा सानना नायदो बि बसुमतारी औ होनो औ राइट औ ओमफ्राय बियो एनआरखौ होनदों खोमा सोर एनआर बङालिसो सावथाल मानसिसो धेकियाजुलिनि एनआर नङा नोंमारगौसो औ नंगौ सालथे खुलुमबाय मारै दं सालथे खबर सबर मेन बाथ्राया बेनोखा आरो नों जुदि माबा मोनसे लुबैबा माबा मोनसे गारनांगोन बे सियरखा क'क्राझारनि आनु नार्जारि सिख्लाया फैयाखै अब्लाबो जिमाइलखौल' हरदों बिना फैसायाव मा होनदों फैसायाव बानायना हरदों आदसा मोखांखौ नायना सिनायथारदों सालथे आदसा नंगौ नामा वाट्सएपआव नायलाय होननांदों नुखादों आङो वाट्सएपआव नों माबा मोनसे हरदों मेन प्रब्लेमा ओरैबोलै फिलिप जोंना नैबे फंबाया जिमाइल हरा रावनोबो जिमाइल हरा जिमाइलखौनो हरा माने मा समाव मोनसे समाव माने मानिबा थाखाय सासे मानसिया
बानायना हरनो नागिरदोंमोन। दा हरा जेबो नङा जेन'बा जिमेलखौ एक्सुवेलि सेभ जानाया मोजां नङा होमबा ओमफ्राय खिन्थु खामानिखौ गाव गाव थांनानै मावहैयोबा मोजां जायो आरोखि। सार बुंबावदो चेनेलनि सोमोन्दैथ' बुंगासिनो दङ आरो मा मिथिनो नों सोंहरदो मा प्रब्लेमनाय नोंहा चेनेलनि सोमोन्दै खोन्थादो। मारै दं बि बसुमतारी खबर सबर? माथो आसि अरजाब हरलाबायखो? एनारा उनावसो बानायदोंगासे थानायखौ हैद बुजिलायलांला मा लायखो पिबिआ माखौ मिहरखो जोंहा सोर जाखोथाय पिबिआबा बहानि जाखोमोनबा जोंहा पिबि सावब्र' ए नोंसो गोदाव सोराव आइदि लाना फैलायबाय। आं दासो सिखारदोंलै सालथे आदसा नाइट डिउटि नामा आसलथे दा मोनायाव थांनांसिगोनलाय नों होमबा डिउटियाव लाइक देन 14 थेंकिउ 14 ल'थार लायकआनो बियाबा जामारा नामाब्रा होनदो आरोखि 1K नि बारबाय खोमा भिउसआ गासै टटेल होमबाबो 14 ल' लायकबालाय बोरै जानांगौ जाखोलै डाबल होदोलै नोंसोरनो थानायखिनिफ्रानो दा नाय डिउटि दं अ आदसा नाइट डिउटि दं रावखौ राव मा होखोब्रा रकतखौ मोनजानाय नङादांहाय रोङाहाय सार होनो आदसा मा मोनजा जानांगौ रोङो दे मानो रोङा जागोन आरो नोंहाथ' बङाइनि मानसि चिराङाव मेरला मोजां इउटुबारफोर दं इउटुबनि सोमोन्दै मिथिनाय हानाय देरहासार इस्लारिमोन दं अफिसारा बारा उदाया बारु डिजिटेल बर्डआव फंबायमोन दङ थांखुवा मा होनदों जानला मोनला हरनो बायोलां मिथिया बे बाथ्रायाथ' सैथोआनो बेबो नंगौ ओमफ्राय जोंलाय माथो जिमाइलखौलाय ओरैनो हरो माथोनो आदसा नै जोंहा एन्थनि नार्जारि फंबाय फैदों हेल' ब्रादारनो हेल' फंबाय मा खबर माब्रै दं खबर सबर मारै लाइभआव सावरायगासिनो दं नै एसे बैलाय बे जों बर' खौसे जा बुंथ'लालै दा सोरबा खारगोनसैलाय मा कमेन्ट फरायदोंथ' फरायगासिनो थांखु बर' नों बिदि बुंबा जायो नामा नों बिदि बुंबा जायो नामानो दाबो सिनायाखै आं नोंखौ सोरखौ सिनायखै जाखो थांखुआलाय दं ब्रादार दासो डिउटि जोबदों आदसा डिउटि जोब्बाय आरोना दा ओरैनो दंथ'यो आरो दा हाबफिननांगोनदां डिउटियाव आंथ' आनु नार्जारिखौ सिनायाबो बेबो सिनायाबो अब्लाबो जिमाइलखौ हरदों आनुआ एख' नङा माने रोंनायफोरनि थाखाय जेबो नङा गिनाय थानाङा मोनसे खोथायाव नाङा खिन्थु आरो बेराफारसे गिनायबो थानांगौ रोङैफ्रा दा हमना ला आंनि जिमाइलखौ हरबाय सोरनोबा लगिन खालामबाय आं लाबोफिननाय लोगो लोगो आं पासवार्ड चेन्ज खालामबाय जाबायबो आरोलाय माथो खालामनांगौ पिबि गारबोदों नों बखा कमेन्टखौ आदसा दे गारबाय जि सरि बिबाय गोजौआव थांखांनाय कमेन्टखौ नागिरनो थालाना थांखु बर' मा होनदों जों बर'खौलाय होनदों आदसा जों बर'खौ सिनायखाया आरोना एबि फैफिनबायलां आदा
खामानि गैथ'यैखाय आदसा खामानि गैथ'आ फंबाय मोसौ लायनो होननाया लायबाय मोसौ लायनो होननाया लायखांबाय दे डाबल गोजोननाय थाबाय फंबायनिसिम होद सावब्र' थांसां दे खामानिबो दंखोमा नोंहा जोबाखैदां डिउटियाबो एबि कमेडि लायखांबाय आदा आदसा लायखांबाय बि बसुमतारी दे होनदों दे होननानै माथो गाबखोसो ना मिनिखोसो अब्लाबो जिमाइलखौ मोना बानायना हरदों सार होननानै हाथाय हरजाबलायबाय एबि कमेडि फंबाय जोंहा मा होननायखो एसे डाइलग होलायनोसैलां ना आदानो दे फंबाय दे होदो दा खोन्थालाय र' सोरबा खारगोन औ दा खोन्थालाय र' सोरबा खारगोन खोन्थाया दे बिसाल बिटिवाइ मा खबर बुंदों बिसाल बिटिवाइ सोर जाखोरा बिसाल बिटिवाइआलाय दाख्लै सोरनिबा माबायाव नुदोंमोनलां लाइभआव मोजाङानो बुन्दु नोंनालाय बिसाल मार्केट नुलायदोंमोन आङो माबानि लाइभआवमोन खोमा मन्दिरानि एफा गोलावनो माया एफा गोलाव जाखो बि बसुमतारी गोबाव आदसा एफा गोबावसो होनदों बिमल बर' ब्लग ओइ मा होनदों दोलानो नामा हा होनो दोलाथोंलै लाइक देन 16 थेंक इउ मा खारखांला मावनांगौसि आदाया मा होनदों सल'फोर दंना खोन्थादोलै आदानो मा सल'लै बुंबाय सल' खोन्थानो रोङालै आं बावजोब्बायसो गोदो उन्दैयाव खोनासंलाबायनायफोरखौबो थांखु बर'आ मा होनदों गावनि